मोजां गारि सालायनो गोरों होननानै लानानै फैनाया माबा खोलैबायसो। आयदै ओइ जोमै बिहामजो जोमै माबायदि सालाया नोंलाय गारिखौलाय? आयदै बेथ' मोजां लामायावनो खोलैबाय नोङो आंखौ। गावहाथ' हनै एबो गैला उबो गैला। आयदै बिहामजो उथिद' आंखौ बोखांद' आयदै सिंखौनो जबाय बायदि मोनदों आं। आयदै मोखां गुन्थुं आथिं आखाइ दुलु होजोब्बाय नोङो। आयै आं उथिनो हाला, आंखौ गारियानो होसिननानै दोनबाय। नों जेबो जायाखैब्लालाय उथिनानै एसे गारिखौ बोहरलाय। आं सिखारनो हाला, गारियानो आंखौ होसिनबाय। हाला आंबो उथिनो, सिङानो लोरिबाय आंहा, जखोसोना लोरिखोसो मिथिला आं। आयदै जल्दि हाला आङो। दा मानसिफ्रा नुबा मा होननांगौ जाखो जोंखौलाय? आयदै एथ' मोजां बिहावनि न'आव आलासि जानो होननानै ओंखारबोनाया खोलिबायसो नोङो आंखौ खोलिबाय। आं बोरै उथिबावनो आयै, आंबो आथिङाव एसे खस्थ' मोनदों। गारियाबो हनै होसिननानै दङ। आयदै मा जाबावनांगौ जाखो? ए जारलासो हनै माथो गोलैनानैसो दङ। हा बोरैथो गोलैखो नोंसोरलाय? देलाय दे स्कुटिखौ गोख्रै थिखोदोलाय, होसिननानै दङ हेन्देला। जोबोर खस्थ' मोनदों, सिखारनोनो हाला जों। बोरैथो सालायो गारिफोरखौ? एफा मोजां लामायाव बोरै गोलैखो? बोरैबा जुदि आं बे समाव सफैयामोनब्ला मा जानांगौमोन जाखो नोंसोरो? दे आंबो खारनोसै दे। लासै उथिदो दे, हायोब्ला दे। आयदै हमनानै थिखोनो नांगोन नामा? नांला दे, उथिनो हासिगोन। धन्यबादसै स्कुटिखौ थिखोना होनायनि थाखाय। गोजोननाय थाबाय। थिग थाक बे समाव सफैनानै नों बोखांफैयाबा मा जागौमोन जोङो। दे हायोब्ला लासै सिखारदो, जिरायबाय दाथासै। आं सिखारगोन, लासैनो सिखारगोन र', एसे मेंबाय। दे होमब्ला नोंसोरो हागोन बायदिब्ला दा सिखारनानै थांबानो जाबाय। आं मोनसे आर्जेन्ट खामानियाव थांदों। सरिथाय बाला, बेथ' मोजां लामायाव एसां मोजांसो रायलाय सालायना फैनाया माब्रै गोलैखो? माब्रै गोलैनांगौसो होनदों? सानखादोंमोन आं नोंनि सालायनायाव बारखि जाबायदि स्पिड सालायदों। लासै सालायना फैबालाय माथो जायोमोन? घन्टासेनि लामाखौ 10 मिनिटानो फोजोबनो नागिरबालाय गोलैया माथो? जानो आं बारा स्पिड सालायाखैमोनथ'। सालायासो जागोन। आं गिबाय थाखादोंमोन गाखोजेननायावनो, सानखादोंमोन आं जाबायदि स्पिड सालायदों नोङो। एसे लासै सालायबा मा जागोन ना सानबाय थाखादोंमोन आं। नों मारगुसो, आं बुंनोसो नागिरदोंमोन, खोलिमारबाय नोङो बुङैनि सिगाङावनो। दे उथिदो दे आयै, आं एबारनिफ्राय लासै सालायनोसै। गाखोलां, नोंजों गाखोलां। मानो? आंजों गाखोलाब्लालाय बोरैथो थांबावनो नोंलाय? थांबावगोन दा आङो, मोखां गुन्थुं दोलाबजोबनानै, आथिं आखाइ लोरसा जानानै थांबावगोन आं दायो। आंबो नैबे आगसिनि खावलायथिं एसे बुदब मोनदों। बेफोरावसो नांबाय बायबाय नामाथाय हेन्देला? खावलायाव माबाफोर सिन जादों नामा आयै? जादों, एसे जखम जादों। बारखि सालायो नालाय, दाखालिबावैसो मेगना जेन तेन मोजां जानानै एसे आरायग' मोनबाय। दा स्कुटिनिफ्राय खोलिलायनानै आथिं आखाइ सोमावनो हायै खारना दोनलायबाय। आयदै थांदो, स्कुटिखौ सालायनानै न'आव थांफिनदो। थाबायलांनोसै आं। दा सोरखौबाफोर लामायाव लोगो मोनोबा बिसोरजों गाखोलांफानोसै आं। गाखोलां नोंजों। आयदै दे होमबालाय नों दा फैबाय थादो, आं सालायलांनोसै। आयदै गारिजों थांनायानो मोजांमोन आं। स्कुटि गोदानजों बिहावनि न'आव आलासि जानो थांनो नागिरनाया बाल बायदिसो जाबाय। आयदै थाबायलांनोसै आं। जाबाय सोरन, दिनैनो थांनानै देहाखौ एसे डक्टरनो दिन्थिनानै फै। जाहांनायावनो नायाब्ला उनाव बारा जाब्ला हानाय नङा। औ बेखौ दिनैनो लांखागोन आङो, दोनबाय थाया आं बेखौ बेबायदि। मा जादों मा थादों सिङावबा? थाइसे थाइनै जानो गोनाङाबो देनां लाख थाखा थांनोबो हागौ। आं दिनैनो नायहैखागोन बेखौ। दे थाबैनो थांनानै मोजां नायना लाबानो जाबाय। थांनोसै आंबो, उनाव खबर लासिगोन दे आङो। न'खरनि मानसिफोरखौसो रागा जोंलाबायना फैदोंमोन आं। रागा जोंना फैब्लाबो मा जानो, न'खरखौनो गोसोखांफ्लांबायसो थायो। माब्रै दं, मा जानानै दं, माबायदि अबस्था सोलिना दं। दे थादो। रोन, थारैनो नोंनि आथिं आखाइ मोखांफोरा मैयानिख्रुइबो दिनै बारा बुबाय। थौ आं नोंखौ दानो लाना थांखानोसै। इसा, आंनि बेमारखौ नायनानै माबा मोनसे मोनोब्ला गिनायासो बारा जागोन। एसे एनै आखायाव थाखा फैसा थानायाबो आंनि बेमारखौ नायनानै जोबगोनसो। बेनिखायनो आं मा जायो जाथोंसै। आं डक्टरनो दिन्थिनानै आखायाव थाइसे थाइनै थाखा फैसा थानायखौबो फोजोबनानै होनो गोसो गैला। फिसालानि थाखाय आंनि बेमाराव गारजोबब्ला आंनि फिसालाया मा जानांगौ? इसा, नोंनि मेगनाव मानो मोदै? जेबो नङा,
दिनै नोंनि खुगायाव बेफोरबायदि खोनानानै आं मानोबा गोजोननायजोंनो गाबफ्लांदों। नोंनि खुगायाव दिनै फिसालानि भबिष्यतनि थाखाय साननाय फैबाय। इसा, आं जुदि थारैनो माबा मोनसे बेमार जामारदोंब्ला, आं थैनोनो गोनांब्ला, आं डक्टरनो दिन्थिब्लाबो आंहा जेबो खामानि जाखानाय नङा। न'खराव जि थाइसे थाइनै फैसा दं बेखौ आं गारनानै होलांनानै आं थैनोसो गोनां जागोन। बेनिखायनो आं थैनो गोनांबा आं थैखागोन आरो आं बासिनो गोनांबा एसे एनैयावनो बासिखागोन। बेनिखायनो थाइसे थाइनै आखायाव थानाय फैसाखौ आं गारनानै आं न'खरखौ लांथं खालामलांनो गोसो गैया। न'खरनि जे एसे एनै थाइसे थाइनै दं फिसालानि थाखाय थाथों। रोन, आखायाव थाइसे थाइनै जि दङ बिजोंनो नायगोनथ'। फिसालानि थाखाय थाखा फैसाल' गोनांथि नङा, फिसालानि थाखाय बिमा बिफा सानैबो गोनांथि। थाखा फैसायालाय थांनानै थासान्दि आथिं आखाइ मोजां थासान्दि मावब्ला दांब्लानो फैगोन। नाथाय फिसालाखौ बिफा गैयालासेनो बिमा हारसिं सामलायनो हाया। फिसालाखौ माखासे सामलायनायाव बिफाफोरनिबो दायित्व थायो। बेनिखायनो नोङो फिसालानि भबिष्यतनि थाखाय मोजां सानदोंब्ला नों फिसालानि थाखायनो थांनानैबो थानो नांगोन। नाङाथ' आं नोंखौ दानो लानानै थांगोन। आबै, माबोरै दं? आबौ, हाबाब, फैलाय फै आबौ सना, दिनैसो नुबाय नोंखौ। अखोरां, दे आबैजों दसे रायलायनानै थाबनो फै। बा, आबै आंखौ हस्टेलाव नोंसोर खनसेबो नायनो थांलाय आरोना? हस्टेलाव थानायालाय बोरैथो नायनो थांबाय थानांगौ जाखो आबौ? नायनो थांबाय थाबा माथो सारमोना जोंखौसो रायहरगोन, मानो नायनो फैबाय थायो सानफ्रोमबो होननानै। गोबावजों खनसे थांगोन आरो आं थांनोसो साननानै दंबाय दंखायोमोन। दे, दालाय माथो लोगो मोनखाबाय दा। ओमफ्राय फरायनायफ्रालाय बोरै सोलिगासिनो आबौ? हादोंना हाया फरायनो? आखरफोरखौ सिनाय मोनबायना मोनाखै? दे आफा, आबैजों दसे रायलायनानै आथिं आखाइ सुना लाफैग्रो दे। जागोन दे। आबै, आं हस्टेलाव थालाथ', हस्टेलनिफ्राय फैखाबाय आङो। आं न'निफ्रायनो थांलाय फैलाय खालामनोसै। ए, आबौ नों न'निफ्राय थांलाय फैलाय खालामनोसै? हस्टेलाव थाला, हस्टेलनिफ्राय फैखाखाबाय होमबा? औलै आबै, हस्टेलनिफ्रायबो जानो बादों। आं बेनिखायनो न'निफ्राय थांलाय फैलाय खालामनोसै। आरो आबै, आंना बार्थडेया सफैगासिनो ना, बारा गोबाव गैथारला। बार्थडेबो खुंनो नांगौना, बेनिखायनो फैखाबाय आं। हामथारबाय आबौ, नों फैनाया मोजाङानो जाबाय। दासो लोगो मोनबाय आं। हाब आबै, नोंनि लोगोसो बानायबाय आरो आंखौ? औ आबौ, नों हस्टेलाव थानायखायनो नोंनि नोम्मा नोम्फाया सेंग्रा गोरलै सिख्ला गोरलै मोननानै लाथारबाय। नों न'आव थाफैबाय मोजांखौनो मोनदों आं। सानखोमाबायसो थायोमोन नोंखौ न'आव लाबोग'नो हाबा होमबासो थिग जासिगोन होननानै। बिदिब्ला आबै, माबाफोर सोलिगोन नामाब्रा? औ आबौ, नोंजों आंजों लोगो जागोन। नोंनि मामा बाबाया सोरजों थाङो, सोरजों रायलायो, मा खालामो, नोंसिनि मामा बाबाजों आंखौ रायखोमायो नामा, बेफोर गासैखौबो नोङो CID होनो नांगोन। ए, मा थोनखोलै आबैयालाय? औ आबौ, नोंनि आइ आफाया आंखौ एसेबो अनथारला, आंनो ओंखामखौनो होनो नागिरा। नोंनि मामाया नोंनि बाबानो आंखौ माबाफोर खोथा थुनानै होयो नामा? नों खोनासंखोमाबाय था, माबा मोनसे बुंबाथाय आंनो खोन्थाफै। आरो दाथ' नोङो मामानि मबाइलखौ लाखागोन। मामानि मबाइलखौ लाबाथाय कल रेकर्ड खालामनानै दोन आरो आंनो खोनासंहोफै। सोरजों रायलायो सोरजों रायलाया आं खोनासंखोमागोन। आरो SMS फोर नायखोमादे, मा मा SMS लिरो, सोरजों मा गेलेयो, नों गासैखौबो नायखोमानानै आंनो खोन्थाफैदे आबौ दै। नोंनि मामाया एसे फाल्तु जाबाय। आच्छा, बिदिसो सोलिना दं आरोना? दे जागोन आबै, नों बुंनाय बायदिनो आं गासैखौबो मावगोन। नाथाय बिनि थाखाय आं फैसा होबाय थानांगोनलै आबै। सिन्था दा खालाम नों आबौ, आंनि बुंनाय बायदिल' माव। थांदो थां, मामा बाबाजों दायो थांदो, आथिं आखाइ सुनानै दसे आराम खालामहैदो थां नोंथां। दासो जासिगोन फिसौजों, बे बारनिफ्राय बिहामजो, नों आंखौ नासयबावनो? एबारसो मोनसिगोन, एबारसो जासिगोन। हारे, न'नि मोखाङाव स्कुटि। आया, बे स्कुटियालाय न'आव बोरै सफैफिनखो? बे स्कुटियाथ' जोंनिनो। आरो स्कुटि हेन्देलफोरावलाय माथो हाब्रु नांजोबनाय गोजा। आइमोना आइजों जोमैजों माथो बिहावनि न'आव आलासिसो जानो थांदोंमोन। आलासि जानो थांनायालाय फैफिनखो ना माखो? आया, मा बेसे सम जादोंमोनखाय? आंबो इसामोनाव थांनाया बारा समानो जायाखै माथो। आइमोना फैफिनबायदां। आलासि जानो थांनो नागिरनायालाय थाङासैसो ना माथो? इसोरथ' एथ' थाब थांनानै फैफिननोथ' हायाना? बाला, गिनायसो मोनबाय आं।
आइ आंखौ दाउ अमा बोरमा फारसेनिफ्राय नायनानै दोन होननाया दाय मोना फैनानै आंखौ न'आवनो नुवासै दाथ' आइया आंखौ रायखागोनदां आंबो रागा जोंनानै थांफ्लांबाय आसरित मोनबाय आं बे स्कुटियानोथ' मानो सफैफिनखो बिसोरो आलासि जानो थांनायालाय मानो फैफिनखो मा जाखो आसरितसो रलाय न' सिङाव हाबना नायबासो मोनथिसिगोन सोरांस्रि बिहामजोखौ स्कुटि सालायनो रोङा होनलायनानै जोमैजों थांनाया जोमैजों खोलि जाबाय दालाय बोरैथो जोमैजों खोलि जाबायसो होननानै सोरांस्रि बिहामजोनोलाय खोन्थाबावनांगौ आंलाय दाबायदियाव सोरांस्रि बिहामजोआ मा जादों होनना सोंब्ला मा होनना बुंनांगौ जाखो आंलाय बोरैबा दानो फैसननानै मा जादों आयै होनना सोंफैगारगोन बेनिखायनो रायलायनो मोनै बायदि उन्दुफ्लाना थानोसै आं सानसे उन्दुगोन आं दिनै आयु बाला आइया दंफैमारोसो ना आंखौसो जों गैयाब्ला न'आव थायोना थाया होननानैसो ओंखारलांफादोंमोन नामाथाय दा सोंबाथाय मा होनना खोन्थानांगौ जाखो आंलाय आइनोलाय आइयालाय माथो जेबो बुङासै आंखौ फैनाय नुनानैबो हारे आइनि मोखाङाव दाग गोजा आयै आयै मानसिफोरालाय बहाबा गारिफोरजोंसो हुख्रेम जाखोना माखो माथो मोखांफोरानो गोलैनायनिसो दा आयै आयै बे नोंनि मोखाङा बोरै दाग जाखो आयै